birthday. Thank you for. Thank you. हेलो लोगोफोर आंनि आम्बिका अफिसियेल ब्लगाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनै माने जों दुर्गा फुजा नायनो फैदों आरोना फार्स्ट डे दिनै जोंनि खाथिनि टाउनावनो जों फुजा होनो फैदों आरोना बिब' बिनानाव थ' बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनो नागिरबाय आरोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै गालांबानो जाबाय दे लोगोफोर आरो माने साइडआव मा होनो बिराद गान दामगासिनो दं आरोना फुजानि बेखायनो आं माने भइस डाबिं होनाय जाबाय आरोना कपिराइट फैजानो गिनानै थ' नायलांबाय थादो लोगोफोर Guys, जोंहा फुजा जानानै फुजा खालामनानै फैबाय नै बारा मानसि जायाखै थाब थाब फुङावनो गोजानथ' आरो सोरबा नाहरबा मिनिलायनाय जोंखौ मासो जानो बिदि लानायालाय जिहाय ब्लग लानो मानसिफोरनि गेजेराव बिराद गारि बारनोनो हायासै बहाय थांनो फैदों बिसोरबा खोमसिसो नुबाय नै बेहाय जानो बालायानो मोजां जायासै खोमा बारा गिदिर नङा बेना बेयाव खमथारमोन ना बेयाव मोनफैगौमोन माबा बुंबानो जायोमोन बेयाव लोगोफोर दिनै राजानि बार्थडेबो दंमोन आरोना 14 अक्ट'बर खालि फुजा जोबखांनानै आरोना लाबोबाय नै केक फैदो केकआ सफैबाय लोगोफोर
जों जानोसै लोगोफोर सन्जिब फैद' केक जानोसै लोगोफोर दायो राजानि दाखालि ना मिनबय बार्थडे बयानो केक tuh kuman di pesan केक tuh kuman deh Mama मोनखो देखायनिल' बे मा बोरमा नै बोरमाया बेनो आरोना आंनि बोरमाखौ लाबोनाया लोगोफोर बोरो बे मा लाब्रा लाब्रा लकेल दाउ ग्रेभि दं बे मा ओंखाम बे ओंखाम लोगोफोर खुमब्राजों हांसोजों संगासिनो